थामजिगुथि बरबरि दखरा बाथौ फुजानि गिबि साननि हाबाफारि बायदियै धोरोम सावरायमेल खुंदों। बाक्सा जिल्लानि बरबरियाव देग्लाय बोसोराव 35थि बरबरि दखरा बाथौ फुजा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। 20 अक्ट'बरनिफ्राय 27 अक्ट'बरसिम 8 साननि हाबाफारिजों खुंनाय बे बाथौ फुजायाव हाबाफारि बायदियै गिबि सान एबा दिनै फुंनि 10 रिंगायाव धोरोम सावरायमेल खुंनाय जायो। 21 अक्ट'खालि फुंनि 9:30 रिंगायाव गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवगोन बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिना। 10 रिंगायाव सिबिसालि दरखंखौ बेखेवनानै होगोन आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ। 10:30 रिंगायाव सायनासालिखौ बेखेवगोन मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। 11 रिंगायाव बरबरि बाथौ ट्रास्टनि दान होनायखौ बेखेवगोन बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ। मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनानै होगोन फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया। बेजों लोगोसे बाथौ आरज रोजाबनाय बादायलायनाय, हाबा मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय, केसेटजों हारसिं बर' मेथाइ मोसानाय बादायलायनायजों लोगोसे सानफ्रोमबो हारिमु दिन्थिफुंनाय आरो जाखांफुनाय फेस्ला फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारीजों लोगोसे बर'नि मुंदांखा गागि मेथाइ खनगिरि बिग्राय ब्रह्मआ मेथाइ रोजाबफैगोन होननानै फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि बाबुराम स्वर्गियारिया फोरमायदों। जोङो बे बरबरि बियार बाथौ फुजाखौ 1985 मायथाइनिफ्रायनो जोङो फालिबोदों, सिबिबोदों। बे बाथौ फुजाखौ खुंनायनि बे थांखिया जाबाय जोंहा बे समाव दुर्गा फुजाजों खुंनायनि खायसे उद्देश्य दङ। बे उद्देश्यआ बेनोमोन जे जोंहा जेब्ला बे ओनसोलाव धोरोमनि जेबो बेफोरबायदि माबाया गोसाराखैमोन, आसारा गोसाराखैमोन। दुर्गा फुजा होनोबा जोंनि बर' फिसाफोरा दुर्गा मन्दिराव थाङोमोन। बिनिनो खेबसे माहारियारि दाङाबाजि जि जालांबाय, बे माहारियारि दाङाबाजि जानायाव जोंनि बे ओनसोलनि बरबरि ओनसोलनि सुबुंफोरा गुबुन गोजान दुर्गा मन्दिर खुलुमनो थांना हरनि समाव गोबां जिनाहारि जानाय, जोंनि हिन्जावसाफोरा जिनाहारि जानाय, थैनायबो दोङो। बेबायदि बाथ्राया जिथिया सोलिनो हमो अब्ला जोंबो जोंनि असे धोरोमखौनो दुर्गा फुजानि सिजेनाव जोंबो खुंनोसै होननानै बेखौ 1985निफ्राय गायसननाय जादों। दा बे 1985निफ्राय फैयै दिनै 39 बे बोसोर जाबाय। बेखिनियाव 39 बोसोराव जों बाथौ धोरोमनि गोथार आसार खान्थिफोरा मा बेखौ जों गासै ओनसोलनि गासै गामिनि माइनावफोरखौ लानानै जोङो गथ' गथाय बिसि फिसाय ज' खालामनानै दिनैनि बायदि बे सानाव जोङो बे धोरोम सावरायमेलखौ खालामनाय जायो। आरो जोंजों दा बे समाव आगोलनिफ्रायनो जोंनि फरायसा आफाद बे फिसाफोराबो जोंखौ गोबां मदद होबोदों। आरो बेफोरबायदि नांजाब आफाद, माइनाव आफाद, गोबां जोंनि ओनसोलनिखिनिया साहित्यनिफ्राय आदि खालामनानै गासैबो जेसेबां जोंहा बर'नि संगठन दङ बेखिनिया जोंखौ हेफाजाब खालामो फिसाफोरा। दा जों आसार खान्थिनि बागै जों सावरायो, गामि जोङो अर्गेनाइज खालामो। बे जाहाथे जों खौसेयै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंआव जोङो गोरोबहैनो हायो। बेखिनिखौ थांखिखौ लानानै जों बे बाथौ फुजाखौ खुंबोबाय थादों आरो खुंबाय थागोन। बेखौ आफा इसोर बोराइ बाथौआ जुदि जोंखौ बयखौबो खौसेयै लाखियो, जों खुंलांबाय थागोन होननानै जों मोनसे आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जों फोथायनाय दोङो। खुलुमबाय। गिबियावनो गासै नायगिरिनिसिम नोंथांमोननि मिडियानि जोहै फोसावनो मोननानै आं फुजा खुंफुं आफादनि आफादगिरि जानानै आङो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों। दिनै जोङो बरबरि आनसलिक बाथौ फुजाखौ 39थि
एबार बोसोराव जाबाय जोङो 1985 मायथाइयाव गायसननानै नैबे बोसोराव जोङो 30गुथियाव आगान सुरबाय। बे 30गुथि फुजाखौ जोङो बेसेबांबा गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। जे दिनै जोंहा गिबि सान हिसाबै 20 खालारनिफ्राय 27 खालारसिम 8 साननि हाबाफारि लानाय जादों। दिनै गिबि सानमोन। बे गिबि सानाव जोंहा फिरफिला दैखांनाय, गोथैसि बावनाय आरो धोरोम सावरायमेल दङ। नै जोंहा धोरोम सावरायमेला सोलिगासिनो दङ। जोङो गाबोननिफ्राय गासै बेखेवनाय हाबाफारिया सोलिगोन। जोंनि गेजेराव जिखिनि आलासिफोर जों हांख्रायनाय लेखा जोंनि गेजेराव नुजाफैजोबगोन। आरो जोङो नैबे 8 सानावबो रायजो राजाफोरा जिहेतु फैनानै जोंनि गेजेराव नायनो हानाय बायदियै जोङो चेरिटि श' लाखिनाय जादों। जोङो रयेल सार्कास लाखिनाय जादों, मिना बाजार लाखिनाय जादों आरो लोगोसेयावनो जादु लाखिदों। बर' सावथुन सिनेमा दिन्थिफुंनाय लागोन। जोंनि नैबे मिना बाजार आरो मोनसे नेसनेल ड्रिमलेन्ड ट्रेड एक्सप' जों बेखौ लाबोनाय जादों। जे नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों आङो बेखौनो फोसावनो आखायाव लादों जे नैबे जोंनि ड्रिमलेन्ड जि ट्रेड एक्सप' बे एक्सप'आव गोबां माने बाहेरनि फालांगिरिफोरा जोंनि बेवहाय बाहागो लाफैनायखौ जोङो नुनो मोनबाय। जेरैहाय बेवहाय जोङो जापाननिफ्राय फैनाय नुदों, गुजरातनिफ्राय फैनाय नुदों, काश्मीरनिफ्राय फैनाय नुदों आरो सानैसो चाइनानिफ्रायबो जोङो फैनाय नुदों, पान्जाबनिफ्राय फैनाय नुदों। थिग बिदिनो माने गुबुन गुबुन हादोरनिफ्रायबो नैबेवहाय जोङो जोंनि नैबे एक्सप'आव बाहागो लाफैनाय मोनदों। आरो जायफोर नायगिरिफोर बिथांमोना फैनानै नैबेवहाय खम बेसेनावनो बायनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों। लोगोसेयावनो दिनैनि बे फोसावनायनि गेजेरजों आङो नोंथांमोननि मिडियाजों आङो फोरमायदों। जोङो नैबे बरबुरि आनसलिक बाथौ फुजाखौ 1985 मायथाइनिफ्रायनो दिनैसिमहालागै जौ जुवा बेखौ बोखारनानै दोनखादों। जौ जुवाखौ जोङो मानि थाखाय बोखारदों? जे जौ जुवा थायोब्ला मोनसे फुजा मेलायानो जा, फुजा खुंनायानो जा, बियो सेदिङाबाय थाङा। बेवहाय गोबां बेले बेजे जोङो जानायखौ नुदों। ओंखायनो जोंनि नैबे फुजायाव जोङो जेबो बेले बेजे जानो हायि बे थांखिखौ लानानै जोङो होजेननाय बोसोरनिफ्रायनो जौ आरो जुवाखौ जोङो बोखारनानै दोनदों। बे बोसोरावबो जुदि सोरबाफोर जुदि जौ फानोब्ला, जौ जुदि लोंनानै जुदि नैबेवहाय जुदि फैयोब्ला आरो जौ लोंनानै सोरबा होरलां होथां जुदि जानानै बेवहाय सोरखौबा जुदि नायगिरिफोरखौ डिस्टार्ब होयोब्ला जोङो बेखौ सोना दोननायनि थाखाय नैबे जोङो जेलखौबो बानायनानै दोनखानाय जादों। आरो जोङो जोंनि बरबुरि आनसलिकनि बेन्दोङाव थानाय जिखिमान गामि दङ, गामिफोरखौ जोङो खावलायखादों जे फुजानि समाव माने ड्राइ दे जानांगौ, जौ फाननाया बन्द' जानांगौ होननानै जोङो फोसावखादों। आरो नैबे जोंनि फुजानि जिखिनि साखाथि फाखाथि थानाय गामि ओनसोलफोर आरो दखानानो जा, जियानो जाला, गासैखौबो जोङो फोरमायखादों जाहाथे नैबे फुजा जानाय समाव रावबो जौ फाना बेखौ जोङो सतर्क होखादों, बिसोरखौ जोङो बादा होखादों। बे लेखायैनो जोङो जौ फाननाया माने होबथाथारनायनि थांखिखौ लानानै जोङो डिसिनो फोरमायदों, एक्साइसनो फोरमायदों, थानायाव फोरमायदों। बिथांमोनाबो नैबे जोंनि फुजा खुंनायाव मदद होगोनखौ बिथांमोनाबो बुंदों। बे लेखा सोरबा जुदि सोरै जौ फाननानै जुदि फानखोमानानै मालाबा समाव जुदि सोरदोबा हमजाफायोब्ला जोङो फुजा आफादा जोङो बेयाव दायनिगिरि जाया, जोङो बेखौ गले गले बुंखाबाय थाखादों। आरो दा ओंखायनो जाहाथे नैबे जोंनि फुजायाव रायजो राजाफोरा फैनानै जेबो माने गोनो गोथो गैयालासेनो आलो गोजोनै फैना आलो गोजोनै नायलांनो हायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो खावलायदों। लोगोसेयावनो जोंहा गाबोननिफ्राय गासै हाबाफारियानो जागोन। बे हाबाफारिया जागोन लेखा गाबोन जोंहा मोनाबिलि समाव हारिमु बेखेवनाय दङ। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनिनो फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा नुजाफैगोन। लोगोसेयावनो जोङो सिनेमा दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बे सिनेमाखौ जोङो जांख्रिथायनि थैसामखौ जोङो गाबोन फार्स्ट श'आव जोङो होनायनि थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। बेजों लोगोसे 20 खालार खालि जोंनिनो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंगुर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङा नुजाफैगोन। आरो 24 खालार खालि जोंनियाव आर'ज मेथाइ बादायनाय जागोन। 25 खालार खालि हाबा मेथाइ बादायनाय जागोन। आरो 26 खालार खालि जोंनिनो बर'नि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्मआ जोंनि गेजेराव नुजाफैगोन। लोगोसेयावनो नैबे जोङो फुजाजों लोब्बा लानानै मोनसे लटारि होनाय जादों। बे लटारिखौ जोङो रायजो राजाफोरनि रोजा रोजा सुबुंफोरनि नुजानायनि गेजेराव जोङो 27 थारिखआव जोङो होनाय जागोन। ओंखायनो नैबे जोंनि फुजायाव साफ्रोमबो राव धोरोम सायख'आ जासे लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे फुजायाव बाहागो लाफैनो थाखाय आङो गासै रायजोफोरनिसिम आं फुजा आफादनि जानानै बयखौबो खावलायहरनाय जाबाय।